आच्छा मैया जे थांनाय मैया माखासे बे ओनसोलनि रायजोफोरा अजद खालामदोंमोन दिनै नोंथांमोना जे नैबे न' जिथु मावनायखौ नायदिंनायखौ जों नुनो मोनदों थारैनो न'आ मावफुंजामारदों ना जायाखै? आच्छा आं गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ बरायनानै लाग्रोबाय। नंगौ जोङो मैया माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि जिथु बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय थाइखाजरा बिसिडिसिनि माखासे जिथु PMAY न' बे न'आव माखासे मावफुंजायाखै होननाय माखासे अजद होनायखौ जोङो नुनो मोनदों। दा बिनिनो जोङो मोनसे दिनै नायगिदिंनाय हाबाफारि लादों जोङो थाइखाजरा प्राइमारि UPPL जानानै। दा जोङो बे नायगिदिंनानै नुबाय जोङो आरो न'खर बिक्तिजों जोङो सावरायबाय दिनै निस्सय न'आ लुफुंजागासिनो दङ आरो नोंथांमोनाबो निस्सय नुबाय जोङो नैबे न'खौनो नायनानै जोङो नुबाय बियो निस्सय दा लुफुंजाबाय आरो जोङो बिदिनो माखासे न'आ जिथु लुबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। माखासेया थिं होजाथ'वाखै आरो माखासेया माने दरजा खिरखि होजाथ'वाखै। दा जोङो बिनिनो चेयारमेन आरो BDO बिथांमोनजों जोङो सावरायबाय थादों मानो दिनैसिम लुफुंजायाखै होननानै। दिनै बिथांमोनहा जोंनिसिम मिथिहोदों जे माखासे जोंहा आबहावाखौ बासायनो थांनायाव जिथु दरजा आरो खिरखि बेखौ माने दंफांनि सोलाय थिं आरो लहानि होदों। दा बाहाय गोबां न' जानायाव साप्लाय होनायाव एसे माने मेटेरियेल्सआ एसे खम जाबाय थादों बेनिखायनो नांगौ रोखोम होनो हायाखै। खिन्थु बिथांमोना नैबेखौबो बुंदों जे दिनैनि थारिखआव माने गासिबो रेडि जाजोब्बाय जोङो खालि रानहरनांसिगौल' नैबेखौ बुंदों। दा बेबायदियैनो जोंबो माने जिथु पार्टि हिसाबै जोङो नायदिंदों। दा बे नायदिंनायाव जोङो नुदों आरो न'आथ' लुफुंजागासिनो दङ। दा जोङो बिनि नोंथांमोननि गेजेरजों जोङो बेखौनो मिथिहोनो लुबैदों माखासे मानसिफ्रा लुफुंजायाखै होननानै अजद होनाया बियो नंखायखौनो जोङो बुंनांगोन। खारन मिस्ट्रियाबो मावगासिनो दङ आरो न'आ माखासे थिं होजाबाय माखासेया दरजा खिरखि गासिबो होजाजोब्बाय। दा अब्ला माखौ नायनानै बिथांमोना मावाखै होननानै बुंनो हाखो? दा बिनिखायनो जिथु जोङो मैया ससियेल मिडियायाव माखासे नुदोंमोन बियो मावफुङाखै होननानै बियो नंखाय जोङो बेखौ बुंनांगोन। आरो जोङो पार्टि जानानै बेखौनो मोनसे जिथु जोंहा BCDCनि मासिगिरि आरो जोंनि ब्लकनि BDO बिथांमोनखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो जोङो बेखौनो बुंथिनो सानो जे जिथु थाखानाय समायसिमानि गेजेराव एप्रिल दाननि गेजेरावनो बे न'खौ थाबैनो कमप्लिट खालामनानै होयो जोंबो बेखौ खावलायदों। आरो बिथांमोना जुदि बे समसिमाव कमप्लिट खालामाबा जोंबो पार्टि हिसाबै बिनि सायाव गोख्रों मोनसे सिद्धान्तखौ खालामगोन बा डिसिसनखौ लागोन होननानै जोङो पार्टिनि जानानै बेखिनिखौ खावलायबाय।